लोगोफोर नोंथांमोनखौ बड' इनफटेक इउटुब चेनेलाव दिनै फिन खेबसेबाव बरायबावनाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैनाय जादों आरो बे भिडिअआ मा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां अब्लानो मिथिनो मोनगोन। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ जादों EM अफ स्पर्ट्स दावबायसा बर' बिथाङा मा बुंखो नोंथांमोना खोनासंदो। दिनै मोनसे मिडियानि जानाखि कुइसन सोंनाय जानाखि रिपर्टारफोरनि बे रिपर्टारफोरनि कुइसन सोंनायाव बिथाङा माखासे खोथा फोरमायदों जानाखि फोरोंगिरि थिसनथाइ आरो सिंगल टिचार आरो बर' बिजोंखौ माबोरै फोथांना लाखिनांगौ बेनि सायाव बिथाङा माखासे खोथा फोरमायदों। दा बिथाङा मा खोथा फोरमायदों आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैनाय जादों आरो बिथाङा मा बुंदों बेनि माखासे मोनसे भिडिअ क्लिपखौ आं नोंथांमोननो भिडिअनि जोबनायथिं होनाय जादों। नोंथांमोना भिडिअनि जोबजासिम नोंथांमोना नायलांबानो जाबाय। स' बন্ধुসকল আজিৰ ভিডিঅ'টো হ'ল আমাৰ BTR যোনটো স্পৰ্টছ ডিপাৰ্টমেণ্টৰ আছে দাওবাইছা বড়ো তেখেতে কিছুমান কথা বক্তব্য ৰাখিছে মিডিয়াৰ সন্মুখত আৰু তেখেতে কি কথাৰ মন্তব্য ৰাখিছে এইটো মই আপোনাৰ সন্মুখত এইটো ট্ৰেন্সলেট কৰি দি দিম আপোনালোকে এইটো বুজি পাব ভালকৈ। চ' বন্ধুসকল আপোনালোকে ভিডিঅ'টো একেলগে চাই গ'লে হ'ল তেখেতে কি কৈছে সেইটোৰ ভিডিঅ' ক্লিপটো আপোনালোকক মই দেখাই দিম। ভিডিঅ'ৰ লাষ্টত এইটো দিয়া আছে। थ' लोगोफोर दिनै जानाखि दावबायसा बर' बिथाङा मा फोरमायदों बेखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव बेखौ लाबोनानै फैनाय जाबाय। बिथाङा बुंदों 2023 मायथाइनि जोबनायथिं LP आरो UP याव फोरोंगिरि थिसनथाइ होगोन। जे जोंनि जानाखि LP आरो UP याव दिनैसिमहालागै फोरोंगिरि थिसनथाइ जायाखै। दा बे फोरोंगिरि थिसनथाइखौ 2023 मायथाइनि जोबनायथिं माने नभेम्बर डिसेम्बर बे समावहाय बेसिमावहाय हैनो हागौ आरो दा बिथांनि बुंनाय मथेब्ला दा बिथांमोना आसाम गभर्नमेन्टजों सावरायगासिनो दङ बे खोथाखौ बुंदों आरो बिथाङा नैबे मोनसे खोथाखौ बुंबावदों जे LP आरो UP याव मोननैखौ लाफानानै सिंगल टिचारा 700टा दं आरो 700टा पस्ट माने स्कुल दङ सिंगल टिचार होमबा 700 सिंगल टिचार स्कुल दङब्ला बेवहाय बर'बो थानो हागौ एसामिस मिडियामनिबो थानो हागौ। दा बेफोर खोथाफोरखौ जोंनि जानाखि एडुकेसन डिपार्टमेन्टखौ जाय सामलायनानै दं प्रमद बर' बिथां आरो BTCनि जानाखि बर्तमान गभर्नमेन्ट साफ्रोमबो EM होन बा CM होन बा डिपुटि CEM होन बिथांमोनहा मिथिखागौ जे बर' मिडियामावहाय फोरोंगिरिनि जोबोद गोनांथि दङ। बिथांमोना फोरोंगिरिखौ थिसननांसिगौ होननानै नाथाय दा अब्लाबो बिथांमोना माब्लासिम फोरोंगिरिखौ सोनो हायो बा फोरोंगिरिखौ थिसननो हायो बेखौ साननो गोनां जानानै फैबाय। दा लोगोफोर नोंथांमोना नायदो बिथांमोना आसाम गभर्नमेन्टजों सावरायगासिनो दं होनदों। फारसेथिं नायोब्ला आसाम गभर्नमेन्टजों जानाखि सावरायगासिनो दं होनदों नाथाय दिनैसिमबो माने BTCनि जानाखि SIU एप्रुभनि थाखाय प्रप'जाल हरनाय बे एप्रुभ जायाखै। फारसेथिं जोङो नायोब्ला जानाखि आसामावहाय 10,000 होन 9,000 होन 5,000 होन बेयाव फोरोंगिरिनि थाखाय जानाखि SIU एप्रुभ बिथांमोननिया लोगो जानानै फैयो नाथाय BTCनियासो जानानै फैया नाथाय बेयो जोबोद साननो गोनां बाथ्रा। दा बेवहाय जोबनायथिं होनदों बे बोसोरनि जोबनायथिं होनदों थारमाने इलेक्सननि सिगां 24आव जोंहा जानाखि इलेक्सन दङ MP इलेक्सन बे इलेक्सन जानायनि एसे सिगां होगोन बे खोथाखौ बुंदों आरो दा नोंथांमोना सानलायदो इलेक्सननि सिगांसिमाव माब्रै हैनो हागोन ओमफ्राय दा बर्तमान मानो हैनो हाया नोंथांमोना एसे सानलायदो आरो दा ओमफ्राय नेक्स्टआव बुंबावदों बिथाङा बर' बिजों आरो फरायसालिखौ फोथांना लाखिनो थाखाय गामिफोराव बिगोमाफोरा गावगावनि गथ'फोरखौ बर' बिजोङाव फोरोंनांगोन बे खोथाखौ बुंदों। दा बेथ' थिगैनो नंगौ जानाखि बर' बिजोङाव फोथांना लाखिनोब्ला बर' बिजोंनि फरायसालियाव स्टुडेन्ट थानांगोन आरो बिगोमाफोराबो गावगावनि गथ'फोरखौ बर' बिजोंनि फरायसालियाव थिसननांगोन अब्लासो बर' बिजोंनि फरायसालिया थांनानै थागोन आरो बिजोङाबो थांनानै थागोन। नाथाय जोंनि लिडारफोर जानाखि पलिटिसियान लिडारफोर बिथांमोना गावगावनि गथ'फोरखौ बर' बिजोंनि फरायसालियाव थिसना। बर' बिजोंनि जानाखि गभर्नमेन्ट स्कुल बेयावथ' फोरोंनायखौथ' बाद दोन बिथांमोना बर' बिजोंनि जानाखि प्राइभेट स्कुल बेयावबो माखासे फोरोंबावा बिथांमोना डाइरेक्ट इंलिश मिडियामावसो फोरोङो बा एसामिस मिडियामावसो फोरोङो बेबायदि दं गोबांनो। दा जोंनि बिगोमाफोरखौल' बेहाय बुंनानै बियो जानाय नङा नाथाय जोंनि जानाखि लिडार दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना गावनो गावनि गथ'फोरखौ बर' बिजोंनि गभर्नमेन्ट स्कुलाव फोरोंनो दिन्थिनांग्रोगोन अब्लासो बिथांमोना अब्लासो जोंनि रायजो राजाफोरा बिथांमोननि जानाखि दिन्थिनाय बेखौ फल' खालामगोन आरो बर' बिजोंनि फरायसालियाव मुं थिसननो बिथांमोनहा गोसो जागोन। जोंनि गोरों गोरा दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना गभर्नमेन्ट स्कुलाव फोरोङोब्ला गावगावनि गथ'फोरखौ दा बै गभर्नमेन्ट स्कुलनि फोरोंगिरि जा दङ बिथाङाबो एसे सांग्रांथि जागोन मानोना
गावनि स्कुलाव सासे गेदेर दैदेनगिरिनि गथ'आ फरायगासिनो दङ बे गथ'खौ मोजाङै फोरोङाबा बे दैदेनगिरिया आंखौ हमगोन बा आंखौ कमप्लेन होगोन बा आंखौ रिपर्ट खालामगोन बे साननाया फोरोंगिरिनाव थागोन ओंखायनो जोंनि जेसेबां गोरों गोरा लेखा गोरों दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना गाव गावनि गथ'फोरखौ गभर्नमेन्ट स्कुलाव फोरोङोब्लासो बा गभर्नमेन्ट बर' बिजोंनि फरायसालियाव फोरोङोब्लासो अब्लासो स्कुलाबो सांग्रां जागोन आरो लोगोसे फोरोंगिरियाबो सांग्रांथि जागोन जे स्कुलाव सम मथे थांनांगोन गथ'फोरखौ मोजाङै फोरोंनांगोन गथ'फोरखौ रोंहोनांगोन बे साननाया फोरोंगिरिनाव हाबनानै थागोन नाथाय बर्थमान दा बर' बिजोंनि फरायसालियाव सोर फोरोङो गामियारि लेखा फरा रोङै खुनुरुखुमसे गावनि नामखौ लिरनो हानाय बेफोरबायदि बिगोमाफोरनि गथ'फोरासो आथिखालाव गभर्नमेन्ट बर' बिजों फरायसालियाव फोरोङो दा गावनि नामखौनो खुनुरुखुम लिरनो रोंनाय गार्जेनफोरा दा बै फरायसालिखौ माबोरै नोजोर लाखिगोन फोरोंगिरिया फोरोंनाया जादोंना जायाखै फोरोंगिरिया समाय मथे स्कुलाव फैदोंना फैयाखै बेखौ माबोरै नोजोर लाखिगोन बेखायनो जोंनि जानाखि फोरोंगिरिफोर माखासे फोरोंगिरिफोरा माने लेहेमा खालामो आरो जानाखि गभर्नमेन्ट स्कुलनि मा होनो स्कुलनि सामलायनायखौ आरो बेनि थाखायनो माखासे जोंनि सांग्रांथि जानाखि लेखा गोरों गार्जेनफोरा गाव गावनि गथ'फोरखौ प्राइभेट स्कुलावसो फोरोङो दा बेयो मोनसे जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव जेराव फोरोंगिरि गैया बेवहाय स्टुडेन्ट गैया आरो जेराव स्टुडेन्ट गैया बेवहाय स्कुलानो गैया बेबायदिसो जानो थांगासिनो दङ नाथाय जोंनि जानाखि दैदेनगिरिफोर बिथांमोना मिथिखागौ अलरेडि दिनै जानाखि दावबायसा बर' EM बिथाङा बुंदों सिंगल टिचार 700थासो दङ आरो स्कुल दा बे सिंगल टिचार 700था थायोब्ला बे 700था स्कुलाव जे गथ'फ्रा फरायगासिनो दङ बिथांमोना गावनि लाइफखौ खोमसि फारसे लांनाय जादोंना जायाखै दे बे 700था सिंगल टिचार स्कुलाव जुदि फरायदोंब्ला बेवहाय गथ'आ माबोरै क्वालिटि इडुकेसनखौ मोनगोन बिथां गथ'फोरनि जानाखि फिउचार बे फिउचाराथ' ओरैनो खोमसियाव थांगासिनो दङ जेरावनाखि बिसोरो ओरैनो स्कुलाव थांदों फैदों सासेल' टिचारजों माबोरै क्वालिटि इडुकेसन होनो हागोन बे जोबोद साननो गोनां बाथ्रा दा लोगोफोर दा बेखौ जानाखि दावबायसा बर' बिथां मानाव गेदेर EM स्पर्ट्स डिपार्टमेन्टनि बिथाङा दिनैहाय मा बुंदों बेफोर खोथाखौ आं नोंथांमोननि सिगाङाव लाबोबाय दा नोंथांमोना मा सानलायो बिनि गेजेराव नोंथाङा गाव गावनि कमेन्ट्सखौ कमेन्ट सेक्शनाव हरबानो जाबाय सो बন্ধুসকল আজিৰ ভিডিঅ'টো আছে যে আমাৰ EM স্পৰ্টছ ডিপাৰ্টমেণ্টৰ BTC দাওবাইসা বড়ো ডাঙৰীয়া প্ৰেছ মিটত বা মিডিয়াৰ সন্মুখত এইটো কথাটো কৈছে যে 2023ৰ একেলগে LP আৰু UP যিমানকি টিচিঙৰ পোষ্ট খালী আছে ইয়াতে মানে ৰিক্ৰুইটমেণ্টটো দিব এই কথাটো কৈছে এতিয়া 2023ৰ একেলগে বা নৱেম্বৰ ডিচেম্বৰ এইটোৰ টাইমত এইটো এপইণ্টমেণ্টটো দিব এইটো কথাটো কৈছে তাৰপাছত এটা কথাটো কৈছে LP আৰু UP ইয়াতে 700টা সিঙ্গল টিচাৰ আছে LP আৰু UP দুটা স্কুলটোক লৈ এতিয়া 700টা সিঙ্গল টিচাৰ আছে এইটোতো বহুত ডাঙৰ কথা 700টা স্কুলৰ মানে সিঙ্গল টিচাৰ থকা মানে কি ইয়াতে যিমানকি ষ্টুডেণ্ট আছে নিজৰ ষ্টুডেণ্টবিলাকৰ ফিউচাৰটো মানে অন্ধকাৰ কৰি ৰাখা এটা মানে এইটো ভাবিব লগা হয় মানে ষ্টুডেণ্টৰ ফিউচাৰটো কি হ'ব 700টা স্কুলত যদি সিঙ্গল টিচাৰ আছে সিঙ্গল টিচাৰে এই স্কুলৰ ষ্টুডেণ্টবিলাকে কেনেকৈ পঢ়াব কেনেকৈ কোৱালিটি এডুকেশ্যন দিব এইটো ভাবিব লগা কথা তাৰপিছত এইটো কথাটো কি কৈছে আমাৰ দাওবাইসা বড়ো ডাঙৰীয়া ইয়াতে কৈছে মানে এইটো বড়ো মিডিয়ামৰ ওপৰত কৈছে মানে বড়ো মিডিয়ামত আজি বহুতখিনি মানে স্কুল এনেকুৱা আছে য'ত নাকি ষ্টুডেণ্টে নাই ষ্টুডেণ্ট নাথাকাৰ কাৰণে কিছুমান স্কুলগিলা মানে বন্ধ হ'ব লগা মানে ৰাস্তাত আহি গৈছে মানে বন্ধ হ'বই মানে ষ্টুডেণ্ট নাথাকাৰ কাৰণে আৰু ষ্টুডেণ্ট নাথাকাৰ কাৰণে ইয়াতে মানে টিচাৰে ৰিক্ৰুইটমেণ্টটো নিদিয়ে এই কথাটো কৈছে এতিয়া ষ্টুডেণ্ট আৰু গাৰ্জেনবিলাকে কৈছে তেখেতে ষ্টুডেণ্টবিলাকে যোনটো মানে স্কুলত পঢ়িব বড়ো মিডিয়ামত যদি বড়ো মিডিয়াম স্কুলটো যদি মানে জিন্দা কৰি ৰাখিবা যদি লাগে তেনেহ'লে বড়ো মিডিয়াম স্কুলত গাৰ্জেনবিলাক নিজৰ ল'ৰা ছোৱালীক বড়ো মিডিয়ামত পঢ়াব লাগিব এইটো কথাটো কৈছে কিন্তু বড়ো মিডিয়ামৰ স্কুলত খালি ষ্টুডেণ্টবিলাকে মানে কি কয় জিন্দা কৰি ৰখাটো ষ্টুডেণ্টগিলাৰ খালি দৰকাৰ নেকি ইয়াতে গভৰ্ণমেণ্টৰো দৰকাৰ আছে গভৰ্ণমেণ্টে টিচাৰ ভৰাব লাগিব টিচাৰ থাকিলেহে ষ্টুডেণ্টবিলাক পঢ়িব ইয়াতে য'ত মানে ষ্টুডেণ্টগিলা টিচাৰ থাকে কোৱালিটি এডুকেশ্যন পায় তাতেহে আজিকালি নিজৰ গাৰ্জেনবিলাক ষ্টুডেণ্টক ইয়াতে এডমিশ্যন দিয়ে
সো বন্ধুসকল এইখিনি আছিল আপোনালোকে ভিডিঅ'টো চাই কেনেকুৱা লাগিছে আপোনালোকে ভিডিঅ'টো যদি ভাল লাগিছে লাইক এণ্ড শ্বেয়াৰ কৰি দিব লগতে চেনেলত আহিছে নতুনকৈ আহিছে যদি চেনেলটো ছাবস্ক্ৰাইব কৰি দিব সো বন্ধুসকল ভিডিঅ'টো এইখিনিয়ে থেংক ইউ সো लोगोफोर नोंथांमोना बुजिनो मोनबाय जे बिथाङा मा बुंदों दिनै जानाखि मिडियानि सोंनाय बे सोंनायाव नोंथांमोना मिथिखाबाय आरो बिथांमोननि जानाखि बुंनाय भिडिअ क्लिप नोंथांमोना भिडिअखौ नायबानो जाबाय बिथाङा मा बुंदों आरो नोंथांमोननि गाव गावनि कमेन्ट्सफोरखौ कमेन्ट सेक्सनजों खोन्थाहरबानो जाबाय लोगोसे नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय स' लोगोफोर भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों थेंक इउ दिनै बेबायदिनो जोंनि जि मिडियाम फरायनायनि जि मिडियाम एबा मिडियाम अफ इन्सट्राक्शन बियो आवगायलांगासिनो दङ दा बे हिसाबै जोंनि बर' रावखौ जों बुहुमाव फोथांना लाखिनायनि जि सिमां मुंख्लं जालांनाय मुंख्लं बिथांमोननि जि सिमां बे सिमाङा जाफुंनायनि लामायाव आं बेखायनो खावलायगोन जोंनि बिगोमाफोरा खुनु सन्देह जायालासे गाव गावनि गथ' गथायखौ बर' बिजोङाव फरायहोनांगौ मानो होनना बुङोब्ला बिजोंखौ फोथांना लाखिनांगौब्ला अनुस्थान एबा इनस्टिटिउसनफोरखौ जोङो फोथांना लाखिनांगौब्ला जोंनो फरायसुलि नांगोन आरो जोंनि गथ' गथायफ्रा बर' बिजोङाव फरायनांगोन आं बेखायनो खावलायहरगोन बिगोमाफ्रा गाव गावनि गथ' गथायखौ जाहाथे बर' बिजोङाव फरायहोयो जों नुबाय बर' बिजों खाथायग्रा माखासे फोरोंगिरिनिबो माने गोनां जागोन दा बेयाव BTR सरकारनिफ्राय माबायदि बेखौ जोङो सानखांबाय दासिम जोंनि BTR ओनसोलाव 700निबो बांसिन सिंगोल टिचार दङ गुदि फरायसालि गेजेर फरायसालिखौ लाफानानै आरो बेनि थाखाय जोङो आसाम सरकारजों सावरायबाय जोङो मिजिंथिदों नैबे 2023 मायथाइनि जोबनायथिं जोंनि जेसेबांखिनि लांदां जानानै थानाय जि फोरोंगुरु गोबां फरायसालिफोराव बेफोरखौ जोङो थाबैनो थिसननो हागोन आरो बे जुदि थिसननो हायोब्ला जोंनि सोलोंथाइ होनाया जों जेरैबायदि लुबैदों क्वालिटि इडुकेसन बे क्वालिटि इडुकेसनखौ जोङो जाफुंसार होनो हागोन